14 नं सिरांदुवार बियाबनि रुनिखाता आस्राबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय थानसालिफोरखौ फोसाबनो रांनि अनसुंथाइ होदों इएम रनजित बसुमतारिया। बिटिआर सरकारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रांनि चेक गथायो इएम रनजित बसुमतारिया। 14 नं सिरांदुवार बियाबाव थानाय आदिबासी बस्ती पूर्व गलाझारनि माजी थान खुंग्रिं बिसिडिसिनि लाइमुथि ओनसोलनि थाङाफारा जोंफुं ब्रह्म मन्दिर लुफुंनो 2 लाख रांनि चेक गथायो। बेजों लोगोसेनो सेलेखा बाजार साखाथिनि ब्रह्म मन्दिर आरो बाथौ मन्दिर, देवस्रिनि बुद्ध मन्दिर फोसाबनो आरो निज्लागुरि हिरिम्बाफुरि गोथार बाथौ फैलामखौ फोसाबनो आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रांनि चेक गथायो। लाइमुथि काथलिक मिसननि साखाथि दैमुगुरि गामियाव 10 लाख रांजों गोदानै लुफुंजानाय कालभार्ट बक्स आरो बेलगुरि हाथाइ साखाथिनि गोदानै लुफुंनाय कालभार्ट बक्सखौबो बेखेवो इएम रनजित बसुमतारिया। गुबुन फारसेथिं बेलगुरि हाथाइखौ गाज्रि थासारियाव नुनायलाय राइजोफोरनि खाबुनि थाखाय गंसे गला लुफुंनो लानाय न'नि थिंखौबो जगायनानै होदों। बेबादिनो जौगाथायनि हाबाफोरा लाइमुथिनि बेलगुरि ओनसोलाव मावफुंजानायखौ बेलगुरि हाथाइ कमिटिनिफ्राय गोजोननायजों साबायखर बावहरदों बिटिआर सरकार आरो इएम रनजित बसुमतारिखौ। दिनै जोङो सिरांदुवार इउपिपिएल दोलोनि ब्लक पेरेन्ट बडि, वमेन बडि आरो इयुथ बडि लोगोसे जोंनि इउपिपिएल दोलो जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै जथायै जोङो सिरांदुवार ब्लकआवहाय गिदिंदोंमोन आरो बेवहाय गुबै थांखिया जों मोनथामसो खामानिखौ लानानै हाबाफारिखौ लानानै जों दावबायदों। गिबिया जादों जोंना जोंनि मानगोरिया चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बिटिआरआव कमप्लिटलि सान्थि गायसननायनि थाखाय आलारि सोरां बिथांखिखौ मोनफ्रोमबो धोरोमनि अनुस्थानफोराव होनायनि जोङो हाबाफारि लाबोबाय थादों आरो बेखौनो दिनै जोङो गुबुन गुबुन धोरोम अनुस्थानफोराव राननानै होनाय जादों 2 लाख करि चेकखौ। बेजों लोगोसे जोंहा गोबां लामा कालभार बानायनाय अपेनिं खालामनो दंमोन, बेफोरखौबो जोङो खालामदों। थामथियाव जोङो रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै हालामारि गुबुन गुबुन हालामनि बा गुबुन गुबुन प्राइमारिफोरनि जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै जोंनि थासारिफोरनि सोमोन्दै, जोंनि पार्टिनि अबस्थानि सोमोन्दै जोङो जिरायलायनानै सावरायलायदों। बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ जोङो सानसेनि हाबाफारिखौ मावनाय जादोंमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जेनोब्ला सेन्देलनि माला देरहायोब्ला आर'नाइ होननानै बाथ्रा बुंनायसै। सुबुंथि होननाय आखुथाया जुदि दैदेनगिरिफोरनियाव थायाब्ला बे दैदेनगिरिफोरनिफ्राय बेफोरबायदि डेम'क्रेटिक मोनसे सोदोबफ्रा ओंखारो। गतिके बे दुखुनांथाव बाथ्रा, लाजिथावना बाथ्रा। दिनैनि 21st सेन्सुरियाव सासे बिमाखौ, सासे बिफाखौ, सासे लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ सेन्देलनि माला गानहोनो होननानै बुंनाय दैदेनगिरिखौ समाजा बेसेबां गुवारै गनायनानै लागोन बा नाजावनानै लागोन, बे साननो गोनां बाथ्रा। सनितपुराव गोदानै बिटिआर हाबजानाय माखासे जायगाफोराव बिटिआर दोलोनि दैदेनगिरिफ्रा थांनानै माखासे राजनितिक फोसावदिंनाय मेल हाजारखि फोसावदिङाथों, सनितपुर जिल्लायाव बिपिएफ दोलोनि कंग्रेसनि एक्सेप्ट इउपिपिएल सोरबाया केम्पेइन खालामहैबाबो बे फिथाइ थाया। मानोना बिटिसिआवहाय बा बिटिआरआवहाय गहपुरसिम, लखिमपुर जिल्ला नांजाबनाय बे गामिफोरसिम एक्सटेनसन खालामनाय बा सोदेरनायखौ रावबो सापर्ट खालामाखैमोन। दिनै बिसायख'थि सफैनायखाय, नांगौ जानायखाय गहपुरनि मानसिफोरखौ दाव दाव खालामफ्लानानै, दुखु दिन्थिफ्लानानै, गोरेले मोदै गफ्लानानै मानसिफोरखौ इमसनेल खालामनो नागिरबाबो सनितपुरनि मानसिफ्रा बेखौ मालाबाबो गनाया। मानोना सनितपुर साइडनि मानसिफोरनि जा दुखु, जा दाहा, जा मिजिं, बेखौ जोङो हमदांनो हायो आरो बेखौ जों मिथिखागौ। एखे जायगायावनो दा इउपिपिएलनिफ्राय इलेक्सन गेलेनो थाखाय कमिटिफोर दाबाय होनना मिथिनो मोनदों जोङो। दा माबायदि? जों जिल्ला कमिटिखौ दाबाय, इयुथ कमिटिखौबो दाखालि दाबाय, वमेन कमिटिखौबो दाबाय। कमप्लिटलि जोंनि जा फांसनारि मेसिनारि फांसनफोर बेफोर गासिबो जोबनानै फैखाबाय। नोंथांनि मोनदांथियाव 40टा मासियाव इउपिपिएल आउट अफ 40 जोङो 32 देरहागोन, बे 100% कनफार्म। नोंथाङा दिनै खै थारिख? 2 तारिख जुलाइ, सेप्तेम्बरनि माबासिम नाय, 28-29 तारिखसिम नाय आरो आंखौ एखे कुइसनखौनो सोंफिन। हाग्रामाया बे समाजयाव गेलेनो नागिरदों सार। मस्ट वेलकाम। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, आंनि अनजालि बिसिखौ आङो देबोरगाव हाग्रामानि एगेन्सै जुदि शिब सारा मानियोब्ला आं गेलेहोनो नागिरदों इउपिपिएल दोलोनि जानानै। आंनि बिसिखौनो फेजेनग्रोथों, बेनिफ्राय जिब्रैयाव फैथों। दा
जिखिनि गामि एड दोननाय बेयावहाय इउपिपिएलनि हिसाबै बेयाव बियाबफोर एड दोननायनि राहाफोर दं नामा? निस्सयকৈ गासै जोंहा 60था बियाब जागोन बेयो इलेक्सननि उनाव जागोन माबा साइडजों गहपुर साइडसिम बेसेबां बियाब जागोन बेखौ दासिमबो थिरांथा लानाय जाथ'वाखै। दिनैनि नैबे जेनाखि प्रतिथा धोरोमनि जोंहा EM सारा नुजाफैदों दा बेहाय जोंनि नैबे दाङापारा जोंफुंमा ब्रह्म धोरोम मन्दिरखौ माने बिथाङा बायला सिला हिसाबै जेबो जौगाथाय गैया हिसाबै EM सारा जोंनो माने 2 लाख सेखौ दिनै होफैदों। दा बेहाय आंहा जोबोद रायजोनि जानानै आं बेखौ गोजोननाय थाबाय। बे रांजों मन्दिरखौ माबायदि खालामनो सानदों? जाखिनि जोङो बे रांजों हाया माने जोङो बेखौनो माने सरकारनि आयेन बायदि जों मावगोन। सोर होफैदों? होफैनायाथ' जोङो निजेनो खरस खालामनांगौ। नङा, सेकखौ सोर गथायफैदों? सेकआ जोंहा रन्जित नार्जारि सारानो रन्जित बसुमतारि सारानो जोंनाव गथायना होफैदों आरो। गोजोननाय मोनबाय दा? गोजोननाय मोनदों रायजो? गोजोननाय मोनबाय रायजोफ्राबो। सरखारनिफ्राय मोननाय दिनै बेवहाय सार EMजों लोगोसे गासै मिडियाफोर सफैनायनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दा जोङो बे जोंनि गोजोनस्रि जि बाजार बेवहाय जोङो 2018निफ्राय सोलिनानै दिनैसिम बेफोरबायदि जोङो मोनसे फानलाय बायलायनि बे बेलायाव जोङो थिं महरजों देखायनो हायाखैमोन। जेनेरेल हिसाबै जों ओरैनो प्लास्टिक खाबथानानै थायोमोन। दा जों डिमान्ड खालामनाय बायदिबा जों बिनाय बायदियै जोंना दानि बिटिआरनि EM रन्जित सारा जोंनो गैयाब्लाबो 13 बान थिं हरदों। दा जोङो बेखौ मोननानै जोंनि बे गोजोनस्रि एरियानि जिनोखि बाजार कमिटिजों लोगोसे एरियानि गासै सुबुंफ्रानो फानलाय बायलायनि थाखाय सुबिदा जानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थादों। दा जोंबो सारनिसिम जोंनो बेखिनि अननायखौ होनानै सारखौ रोजा रोजा साबायखर होनानै फैबाय थानाय जिनिखि खामानि बेवहाय सारजोंनो जेब्लायबो मदद होगोन होननानै जेब्लायबो जोङो आवगायाव नोंथांमोननि नैबे ओनसोलाव कारेन्ट नुनो मोनाखैमोन, दखानफोर मोजां नुनो मोनाखैमोन, लामाफोर मोजां नुनो मोनाखैमोन। दा नोंथांमोननि ओनसोलाव माबायदि डेभेलप जादों ओनसोल? ओरैनोथ' कारेन्टनि बेलायाव सिगां माने बै BPFनि आमोलाव माखासे जाखानाय दंमोन। खिन्थु नैबे जिनिखि दा बाखि खामानिया जोंहा नैबे जिनिखि बिटिआर सरकार जादों बिनिफ्राय गासिबो जोंनि बे लाइमुथि एरियायावनो लाइमुथि आरो दावराय गामनाय बे मोननै एरियायाव माने कारेन्टआ क्लियार जाबाय। दा जों बेखौ जोबथा जे बे उननि बेलायाव फुरायै जों मोनफुंजोबनायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम जों बिनि सायाव EM रन्जित बसुमतारिनिफ्राय नोंथांमोना बे ओनसोलाव मा जौगानायनि हेफाजाबखौ मोनो? ओरैनोथ' जों EM सारनिफ्राय जों मोनबोदों बाहाय माने जोङो फिसाब्लाबो जोङो लामा मोननैसो मोनबाय आरो बिदिनो कालभार बक्स लाइमुथि हिसाबैथ' जों एसे मोननायानो जाहैबाय। लामा सामाखौबाबो जों ग्रेभेल हिसाबै एसे मोननाय जाहैबाय। दा मथा मथि जोंनियाव गोदोसोना थाखानाय हिसाबै जाखांनायाव जों माने दा नुवा जादों आरोखि। खामानिया माने बाव मोनसे मावनांनाय हिसाबै जोंनाव माने खामानिया मोनदोंब्लाबो थारमाने बुस्थुआ क्लियार जायाखै हिसाबै बाहाय माने माखासे बुस्थुखौ जोङो नुवाखै आरोखि बिथोराव मावनानै लानाय हिसाबै। दा मोननाया मोनबाय जों एसे गैयाब्लाबो कालभार बक्सखौ जों गैयाब्लाबो 8-9थासो मोनबाय आरो बिदिनो लामाखौबो जोङो 10-11थासो बेफोरबायदि मोनबाय आरो। दा ओरैनो जोंनि बे एरिया जेबो गैयामोन हिसाबै दा बेखौ मावनायाव जों माने गोजोननाय दं आरोखि। बिसायख'थिया फैगासिनो दङ। नोंथांमोना बे ओनसोलनि जानानै बिथांखौनो EM हिसाबै लुबैफिनो नामा? दा बेखौथ' माने निर्देश हिसाबै जायखौ होयो जों बेजोंनो थांगोन। जेनेबा जोंहा दा लुबैनायाव दा जोंखौ जाय अनदों EM सारानो जोंखौ अनगासिनो दं। दा जों बेखौनो माने सारखौनो जोङो माने जेब्लायबो फैबाय थानाय बिसायख'थियाव माने सारानो सिटखौ मोननानै जाहाथे माने जों सारजोंनो मदद होनानै जों देरहासार खालामनो हायो जों माबा दं आरो। फैबाय थानाय समफ्राव आरो माबाफोर बाखि थाबावनाय मा लुबैबावदों नोंथांमोना? फैबाय थानाय समावथ' जोंना ओरैनो मावनांगौखौ फ्राय जोंनि रायजो राजाफोरल' नङा, सारासो जोंना माने बिटिआर सरकारा फ्राय जोंनाव गासै जेनिखि जोंहा पर्टफलिय' गोनां बा जेन' मिनिस्टारफोरखौनो होन बा EM सारमोनखौनो होन फैबाय थायो, मिथियो, नुखायो। दा बिनि गेजेराव
नुनायनि गेजेरजों सारमोनहा निसय जों बिब्लानो बा जोङो सारमोनहा बबाव मा नांगौ बेखौ मिथिखायो हिसाबै जों माने बिटिआर सरकारा थाबाय थायोब्ला जों गासिखौबो मोनफुंगोन जोंहा बेखौ जेब्लायबो आसा दं आरोखि। थैंक यू। কোলাজৰৰ ৰাইজসকলে EM ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ পৰা 2 লাখ টকাৰ চেক পাইছোঁ, কি ক'ব বিচাৰোঁ আপুনি? এইটোৰ বিষয়ে আমি যি ক'ব লগাটো আগৰ পৰা যিটো আগতে আমি যিটো ইয়াত APPL দলৰ হৈ জইন লৈছোঁ তেতিয়াৰ পৰা কাম কৰি কৰি এবাৰ দেখি গৈছে। ইয়াৰ অহাৰ পাছত আমি এটা ৰিকুৱেষ্ট কৰিছিলোঁ ছাৰক যে আমাকো এনেকুৱা অনুদান এটা লাগিব আৰু এইটো কেনেকুৱা ব্যৱস্থা কৰা যায় বুলি সুধিছিলোঁ ছাৰক। তেতিয়াই কৈছে ছাৰে ঠিক আছে এইটো কিবা এটা ব্যৱস্থা কৰা যাব আপোনাৰ কাৰণে এই গাঁৱৰ কাৰণে। মানে আমি কৈছিলোঁ এইটো মাঝি থান বুলি। তো পাছত বহুতবাৰ গৈ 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 যে আমাৰ অমৰ সিং দা আছে, এইফালে আমাৰ প্ৰণয় ছাৰো আছে, তেখেতলৈ আলোচনা কৰি কৰি পাছত কৈছে এইটো আমি কিবা এটা উপায় কৰি হ'লে আলাইচিৰি বুলি আলাৰিচিৰাং সেইটো আলাৰিচিৰাং বুলি কৈছে, এইটোলৈ কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিম বুলি কৈছোঁ। এতিয়া পাইছোঁ না চেক? আজি এইটো বহুত দিনৰ পাছত আজি ছাৰৰ অনুৰোধ আৰু এখেতৰ মৰমৰ হিচাপত আজি আমাৰ এই পূৰ্ব গোলাঘাটত আমি এই চেকটো পাইছোঁ আজি। এতিয়া আমাক বিতৰণ কৰি দিছে চেকটো আৰু আমিও ভাল পাইছোঁ আৰু আমিও ছাৰৰ যেনেকুৱা কথা মতে যেনেকুৱা আমাক ছাৰে হেল্প দিছে ঠিক আমিও পাব্লিক কেইটা আমাৰ ইয়াৰৰ এই পূৰ্বজলৰ গাঁৱৰ মানুহ আমিও তেনেকৈ হেল্প দি থাকোঁ আৰু তাৰ লগতে থাকিম বুলি মই আশা ৰাখিলোঁ। আৰু কেনেকুৱা লাগিছে মনটো? মনটো মোক আমি ভাল লাগিছে যে আমি এটা ইমান দীৰ্ঘদিনৰ পৰা মই এইবিলাক পোৱা নাছিলে আৰু আজিলৈ আমি দেখি আহিছোঁ আমাৰ যেনেকুৱা আছে জেগাটোত আপোনালোকেও চাইছে আৰু এই ঠাইটো চাই আপোনালোকেও দুখ পাব পাৰে যে এইটো সঁচা না মিছা। আজিৰ মানুহ নাক কিমান দিনৰ আগৰ পৰা আছিলে সেই ঠাইটো এনেকাই আছে। আজি পাইছোঁ আমি মনটো বহুত একদম আনন্দ পাইছে আৰু বহুত চবেই ৰাজ্যক খুচি হৈ গৈছে। ফেৰেংগা ছাৰকে ছাপোৰ্ট দিব? আমি এতিয়া একদম ফেৰেংগা ছাৰক ছাপোৰ্ট আৰু এই APPL দলৰ চবৰ ছাপোৰ্ট ঠিক আছে আমাৰ ৰাজ্য হয়।